जि जालांबाय बेखौथ' सोलायनोबो हालालै। थेवब्लाबो गोसोखांफ्रांबाय थागासिनो आं दासान्दि। माला दि बिदि जालाबायखो हमनोनो हालाय लाङासै जिउआव। गोदान बोसोर फैनायजों बोरैबा आंनि जिउआनो धंस जालांनाय बायदिसो जाबायलै। अलंबाराबो बेस्रा बिमाखौ गोसोखाङो खोमालै। सौनायाबो साजाखौ मोना नङा मोनखाबायानो ना। थुनथुलियाथ' थुनथुलिखासै, बेबोथ' मानिखानाय नंला आरो आंजोंथ' फैखानायानो नंला बियो। बेदर जानायाव लेंहरगासिनो दङ, ओमफ्राय थांथ'नाया जायासै आंहा। गोसोबो जाथारलायाङासैलै, फैसाखौ एथ' बुरजा हरबाय आं थांगोन साननानै ग्रुपआव, ओमफ्राय माथो थांनो गोसो जायासैलै। मागोआनो जा निउ इयारानो जा जेबो मोजां मोनासै आं बे बोसोराव। आफाया हारसिं बेहायसो फैना दंफैयो, बेखौनो आं बेसेबा नागिरदोंमोनलै। आफा! अलंबार, मानो बेयाव फैखो नों बेथा? आबैमोना नोंखौ एन्थाब फिथा जानो लेंहरबाय दङ, ओमफ्राय बहा दङ नोम्फाया लिंहैथां होनना बुंदोंमोन। आंलाय बहा थांनो रा, थाङालै, मागोबाबो जेरावबो थांनो गोसो जायाखै आं। दा जागोनदां दसे थानानै। मानो दा जागोन, थुदोना आंजों जमा जानोसै। नोंथ' पिकनिकआवबो थाङासै जोंना बेसेबांबा इन्जय खालामदों मिथिगौ ना आफा? नों थांबा मोजां मोनथारगौमोन नोंबो। आच्छा नंगौना? दे मोजां मोनबोबाथ' मोजां मोनबायसै। नाथाय आं गोसो जायासैलै बेबाराव। नोंसोर इन्जय खालामनाय नोंसोर थांनाय माने आं थांनायानो जाबायना, जेबो नङा। नों आं थानायखौ गाज्रि मोनदों आरो आफा? सोर बुङा जे नों थानायखौ आं गाज्रि मोनदों होननानै? आंलाय माला गाज्रि मोना नोंखौ, मोनाखैथ'। नङा, नों जे थुनथुलि आन्टिखौबो लायनो थांफिनासै ना आफा, आंनि थाखायनो। अलंबार, बेयाव थुनथुलिनि मुंखौ मानो लाबावदों नोंलाय? आरो नोंनि थाखाय जेबो जायाखै दे, नोंखौ आं जेबो दाय होआखै। थुनथुलिया बिनि साननायानो गाज्रिलै। मोनसे गोरोन्थि जाब्लाबो बे निमाहा होनायखौ माने साना आरोखि। थांनायालाय लायदोंमोन आं। बेफोरबायदि मानसिखौ दा रायखां। आरो आं सिगाङावबो बुंबाय थाखादों नों थानायखौ आं जेबो गाज्रिबो मोना, आरो नों बेयावनो था, जेसेबां गोसो नोंनि। ओमफ्राय आं न'आवबो थांनो हासिगौमोन ना? न'आव थांनो, ओमफ्राय न'आव थांनानै नों सोरजों थागोन? न'आवथ' रावबोआनो गैयाना। हेपि मागो दमासि। आयु गोजांनाया हाथारलामोनहाय आंनो। औब्रा आब', गुसुआ बारा जाथारदोंना। औरा थिग्ला, ओमफ्राय अर खाथियाव थाबालाय गुसुआनो खारजोबखायोना, बरिया नांखायो। दहायसो फुङाव सिखारनो बालायलायदोंमोनब्रा आब' आङो, ओमफ्राय गुसुबाबो सिखारबाय दिनै। लै थिग्ला, नोङो उन्दुगादुरा नालाय, बादुला साला, सिखारनोथ' बाखायो। नै नोंसोरो गथ'फोर, सानैबो बादुलिखा, अबावलाय आरो दिनैखायसो। ओइ नङा आयै, आंहा दिनै मा होनोमोनलाय ब्लगबो बानायखानांगौमोन ना फेसबुकनि। ब्लग नोलै बेना माबा, आजिखालि अबेनिफ्राय ब्लगार जाखो नोंलाय? ओइ आब' थुनथुलि, आङो ट्रेन्डिं माबाखौसो कभार खालामोब्रा, ब्लग खालामो ओरैनो टाइम पासनो। देनां फेमास जाबा नायल', आंथ' आरो खामानि मोजांफोरखौथ' गोसो होखाया जानला मानला आल्थु फाल्थु बे फट' खेबनाय, केमेरा खेबनाय, बेफोरजोंलाय मा जानोसै? जायोब्रा आयै, बुङोबाथ' नोंनोबो मोखां बिजाब खेवनानैसो होनोसै आं, नोंबो माबा फट' भिडिअ होबाय थादोरा। बेफोरबायदिजों गेलेबाय थायाहां, टाइम पास माबा, आरो आं बिदिजों जायाहाय, खामानि गोनां मानसिया। आयै जादोब्रा जादो नोंहाबो, आंथ' गोदोसो इन्ट्रेस्ट नाङोमोन, नाथाय दा बारा बाथ'बायलां। फट'खौबा आजिखालि थुनथुलिया खेबबाबो ओरैनो नामनि आन्थाल' खेबसै। दे आब' नोंखौ मागोनि मोनसे मोजां खेबसै, दख'ना मोजां गानहैदो थां। नंगौ, खेबजाबो माननांगोनलै, एसे मेम'रि जाना थानायनि। माथो बुंखोब्रा आंलाय आब'। ओमफ्राय आयै जोंनालाय बेदर ना दंना गैयारा, मालाय नायै बेदरै पस्ट होगासिनो। जालायबाय नैबे ना बेदर, गथ'आ एसेबो जेबो गैयालासे जानो हामारला दे। नोंबोथ' एखेयानो, नोंसिनालाय ओंखामानो हाबखायाना सानैनाबो। गामियावथ' मोनजानाया मोनजाखागोन आयै, ओमफ्राय होमबाबो न'आवबो एसे लाबोनांगौमोनलै। एसे एक्सट्राब्रा आयै, जोंहा न'नि गोजा स्पेसियेलनो, दाउखौनो मासे बुथारबाबो जागौमोनलै। गथ' नोंनिनो बै दाउला खासिखौ बुथारहोदोना, बरिया जानोसै मागोनि। गावनि दाउखौबा हले माबायालै बियो, आइजों आंजोंनिखौल' नोजोर होबाय थाखायो, जानो जाबाय थायो बियो। आंनिखौ जायालै आब', थाथों, आंना दोनदोंसो। नोंसिना बे जानाय लोंनायावनो थाबथादो। फैद' आं साहाया फुदुंबाय दुंबायानो। ओमफ्राय दा माबायाथ' एवखाबायानो मेथाइफोराथ'। दे आयै, थौदो होमबालाय, साहाखौ लोंहैसैलै आंहा, ओमफ्राय एनथाबबो जाबावनोसैसो। बे माबा आबैमोन फैनो नागिरदों, बै गामिनिनो आबैमोन सानै, मादै आनै, बाजैमोन दायो, होबानो जाबाय दे आबा, आं न'आव गैयाबाबो। औ दे आयै, आंहाबो लोगोफोरजों थांगोनथ' दायो।
नालाय बिदिनो न'आव थायालै आयै बियो आंहाबो आरो मा जायो जायखिया दे दा आं थानायाव फैबालाय माबागोन आरो न'आव रावबो मानसि गैयाबासो दा रायलायथ'बाय थादो नोंसोरहा आंहा खामानि दंबावो ओइ आब' बेदरखौ लायनोसैब्रा हरदो होमबालाय अबहाय बेदर मोनगोन नोंलाय आरो अमायानो थोलायलायबावाखैसो मालाय मागो दिन अबहाय अमा जाबाय थादों गामियावनो मोनजाखागोन नांथ'ला दे होद जायालै आब' नोंसिना एसे स्पेसियलब्रा जोंहा फेमिलि गोजानो रैरुब मोनहा सिथारनो नागिरखादोंमोनथ' न'आवनो बिस्रानाव मोनगौमोनथ' आब' नंगौ होमबालाय लायजागोन बेगाव आंनाव फैसा दं आरो बारा दालाखा गथ' थां लायथार औ दे आब' होमबा गथ'आ जेब्लायबो बेदरनाल' नांबाय थासिगौ दानायनो माखासे फोराननानैसो दोनसैलै आगै लाबोनायखौ ओमफ्राय उनाव लासै जाबाय थानोसै आंहाथ' अमा बेदरनि आसारबो बनायनांगौ दंमोनलै आयौ बोरैबा गोजांनाया दहाय गोजांदोंमोन आरो नै दा एसे गोजांफिनबावबाय आंखौ माथो बुंबावनो मागोआवबो गैला माथो हारसिंसो जाबाय गोदोनिखौसो गोसोखाङोलै माने नाथाय गोसोखांबालाय मा जाबावनो ना गोदोनिजोंलाय दानिजों बहाथो मिलायबावनो मिलिसा औ मादै ओहो मैयाथ' नों खम गोजांदों न' लोमजासिगोनसो नोङो आब'खौ आं बेसेबा बुंबाय मानि आरो ओमफ्राय दा बेखौ देनो हादों आरो नों मादै आइया खिन्थाग्रोमोन मारै देयो आबैयाबो देबाय थाखायोमोन ना नुनायाथ' आं नुखादोंमोन मारै देयो ओमफ्राय दा एसे देनानै हाबाय आङो आरे नों गथ' मानसियानो एथ' खस्थ' मावनो हायो आब'आबो ना मादि बुंबाय थायो नोंखौ खामानि लाबोदो मिलिसा आं एसे देना होनोसै दहायनिफ्रायनो देबाय थादो नों आखायाबो नोंना सागोन एखनबा समाव गेदेरानो बोरैबा नाङो आरो नोंलाय गथ' मानसि फार्स्ट टाइम देनाय लाबो नों देनांला आरो बे आब'आलाय बिदिनो खासै जाबाय मादै आंनो हासिगोन नङाबा आइया दा आंखौ दा नोंखौ रायजानो गिदों ना जेनेबा आं देबा आब'आसो नोंखौ रायगोन बेखौनो सानदों जेबो नङा आं दोङो ना नांथ'ला नामा मादै आंनो जाखाबायानो आरोबा एवनायखौबो नोंखौनो बुंबावनो हानाय आब'आ बुंगोन मा बुंखारगोन बियो नाथाय नों एवनाङा दे आं एवगोन देनायखौथ' नोंखौ देहोबाय नाथाय एवनायखौ एबार आंनो एवगोन दे औ दे मादै आरो नों गुमैनो खोन्थामारदोंमोन बेफोरबायदिखौ आब'खौ बायदि होननानै इदि बेरायथिङो मायो जौ लोङो होनना नों बुंनाय ओहो मादै आं बुंमाराखै आइया दिमानो आंखौ गोरोन्थि बुजिखो बिदिबा आब'आ माने आब'खौ बिब्दि होननानैलाय सोरथो बुंनाय अके जियानो जानानै मिलिसा नों जोबोर मेंबायबो जानांगौ न' खस्थ'बो मोनबाय दे देनांला आं बेखौ दोनहैनोसै मादै औ दे दोनहैदो दा एवनोसै आरामनो आङो दे आब'आबो जेना आरो एथ' उन्दै गथ'खौ मा बुङो थांनानै आथिं आखाइ सुनानै आराम दसे जिरायदो मादै नों माला थांगोन आङोलाय थांनो सानदोंमोन दिनै दा बेलासियावनो हनै आब'आ थांनाङा बुंबाय थायो मादैनि मबाइलजोंसो आफाजों रायलायनोसै नामा आं दसे मादैखौ एसे मोजां बायदि नुदों आं आइ बायदि नङा रायलायहोगोनदां आं आफाजोंसो रायलायनो लुगैयो आइया गावल' रायलायो आंनो फनखौनो होआ मा जाखो नानि थांदो मादै नोंनाव फन दंना मानो कार्टुन नायनो ओहो अब्ला दंनायालाय दङ फन गैयाबा बोरै जानो सिख्ला मानसिनाव आरोलाय दानिया बयनिबो आखायाव फन दङ ना देनां नों देरबोला नोंनावबो फन थागोन बुजिबाय आङो नों भिडिअ नायनो लुगैदों ना दे आथिं आखाइ सुइदो ओमफ्राय बेखौ दोननानै भिडिअ नायदो दसे र' दे नानि नों थाथ' मादै नङा मादैयाबा होगोन ना होआ फनखौ आं रायलायगौमोन फनखौथ' नायनो होनाया होगोन ओमफ्राय आफानोसो फन खालामगोन ना होआबा मोनसे जाथाय जानानै थांखांबाय अलंबार आं लुबैयादि आरोबाव बेफोरबायदि माबा मोनसे जाथाय जाथों होननानै नाथाय आंनि आइयाबोथ' गाज्रि ना आफा बिनिखायनो दायो बियो जेलावसो दं जिउआव गाज्रि खामानि मावब्लालाय साजाखौथ' एसेबाबो मोनखायोखा आरो नों दुखु दाजा आं दङना नोंजों नोंनि आइया जेलाव थाब्लाबो आंनो दंखायो जेब्लायबो नोंजों माबाफोर नांगौ जायोब्लाबो आंनो खोन्था आरो सोरबा माबाफोर बुङोबा आंनोल' खोन्था आं रावखौबो जेबो बुंहोआ नोङो मोजांमोन गाज्रिमोन माने आंजों शेयार खालामबानो जाबाय आरोना औ जागोन दे आफा औ आंथ' ओजों मिलिसा आनैनावसो थांनो सानबाय थादोंमोन माने आं खोन्थादोंमोन ना जोंहा आनैसो दङ मिलिसा मागो दिनाव थांबाथ' मोजांसो जाबावगौमोन नाथाय मिलिसा औ बेरायनो लांजागौमोन नोंखौ साननैसो थानानै र' मा जायो नायसै गथ'आ जोंनाव फैयाबो गोबाव मानिया जाबाय आंबो थांनो सोलाबलाय लाङासैलै
मागो दिनाव गस्ला बायनानै लांनो सानदोंमोन आङो। अके थाङोबा खोन्थाबानो जाबाय आफा आं थांगोन। दे होमबालाय आबा। थौदो आबैमोन बानायनाय फिथाखौ जाहैनोसै जोंहा। औ दे आफा। बोथोराबो गुसुथारलै आबा गस्ला गुदुंखौ गानबाय था दे नङाबा बेबायदिनो गगा मोनगोन गुजुबायानो थागोन। दे जागोन। माहाय दाबो जायाखै नोंनिया? जाबाय आयै नै। दे होमबालाय जाबायबालाय आरो एसे देबावनांगौ दै बेखौ दोनहैग्रो। माखासे लोगो आलासिबो फैगोन नालाय एसेथ' बुरजायाथ' नांखागोन देबावखानोसै दे आइ मिथिबाय? मा देबावगोन आयै? हामाथो देनायालाय मा गिदिर नै नों हाबायानो ना हाया हाया बुंनाया हाबाय एथ' मोजां। दे आयै। नै माथो मिजिंसो हरदोंलाय? आफा हरदों आयै आं रायलायगौमोन। एकदम सेरि थादै आरोबा मा रायलायनो नोंलाय? जे रायलायनांगौ आंनो रायलायखायो सेरि था एकदम। नोंनि खामानिया मावदे बेखौ दोनहैना फै। औ मिजिं हरबाय दे होमबालाय। औ जागोन दे। गथ'फ्राबो दं एवदों गासैखौबो नै एवनो नागिरदों माने बानायजोबखाबाय रेडियानो गासैबो एवनांसिगौल'। नों थानाय मोनबासो मोन ना मिजिं बेनोथ' मागोआवबो फैनो मोनासैब्ला बैसागुआवनो फैदो दे होमबालाय। मिलिसाया आयै आफाया मा बुंदोंमोन आङो सिरि था बुंदोंना नोंखौ एकदम सिरि था। मिलिसाया गैया मिजिं माबा फिथा जाहैदों आरो न' खाथियाव गावनि लोगोफोरजों। फिथा जायै जायैनो उदै बुंजाबसिगोन दे गथ'फोरनाल' मा गिदिरफोरनाबो। आयाबो दं दासो मुलि होना फैदों आं। दे होमबालाय मिजिं लाखिनोसै आं फैसाखौ हरबायबालाय नोङो दे होगोनहाय होगोन माखौथो टेनसन जादो दे। दे अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसोडजों। गाराङानो जाया बानायथारबायला आं लोगोफोर माने आवाजानो फैया जाबाय थादों आरोना गारामायाबो सायो नालाय रायलायबा थेवबो बानायनोबो लुगैयो नालाय लोगोफोर सानसे थाब्ला बोरैबा दरसि मोनबाय थायोना नोंथांमोननि सेराव दसेब्लाबो नुजाफैबालाय मोजां मोनोना लोगोफोर। दे होमबा लोगोफोर जेबो प्रब्लेम जायाबा आंना माने आं जेबो थैनानै थाङाबा आरोना लोगोफोर थाबैनो नुजाफैफिनलायसिगोनलाय गोदान एपिसोडजों। बिदिबा लोगोफोर लोगो मोनफिनसिगोन नोंथांमोना नायनानै बोरै नांदों खोन्थाहरबानो जाबाय आरो लोगोसे लाइक कमेन्टखौ होनो बावाबानो जाबाय दे लोगोफोर। बयनिसिमबो होमबा गुड नाइट लोगोफोर बाय बाय।